So guys, दिनैना भिडिअ जाबाय एसे पुराना भिडिअ दै माने जों आपार आसाम राइड खालामबाय थानाय टाइमाव बनायनायमोन दिनैनि भिडिअआ आंना मेम'रिया काराप्ट जादोंमोन किन्तु इसोरनि अननायाव आं भिडिअखौ रिकभार खालामफिननो हाबाय स' नोंथांमोननो देखायनो सानबाय नायदो गाइस खालामनो हायोब्रा मिथिबाय हिन्दीआव खालामनो हायो किन्तु बर' ब्लगार बेबायदि मट' ब्लगार गैया बिसोरल'सो दं थ' सापर्ट खालाम बिथांमोनखौ थ' गाइस जोङो आदा रैमालनि रुमाव थाफैदो ओमफ्राय जों दा तेजपुरखौ एसे बेरायनोसै आरोना बेलासियाव माने जोङो सानदोंमोन गाबोन बेरायनो किन्तु गाबोन मायाबा माने इनि जायगाफोरा बन्द'नो आरोना बेनिखायनो जों दिनैनो बेरायखानोसै ओमफ्राय दा हराव साननोसै गाबोन जोङो शिबसागर थांनो ना इयाव थानो गाबोन दा हराव थांनानै नोंथांमोना मिथिखासिगोन दे मा जायो नैयावबो दुर्गा फुजा जादों गाइस इसोरनिया नैयाव दुर्गा फुजा जादों इसोरनि ओमफ्राय रैमाल आदाया जोंखौ लाना थांदो माव लाङो मिथिया रैमाल आदायासो मिथिगो जोंखौ माव लाङो नै माबा बुस्थु फानदो इयाव बिदानो गाइस जायगाया बया नङा बिल्डिं बायदि ओरैनो देन्जार गोदो गोदो बिल्डिंलाय मालायसो जोंफोरासो गैजाया बिल्डिंआनो जोंबो थानो लुगैयोथ' बिल्डिंफोराव गैया गिखांनायबो मोनो बोरैबा बांग्रिं फैबा जों बायख्रेबनांबा होसिन जाबा गैला सेस दरजा बेरायनायानो मोजां ओंखायनो गगा मोनबाय गाइस दिनै फार्स्ट राइडआवनो माने मैयानो मोनखादो वाव नङा एसे बया साबा मैयानो मोनखादो गाइस माने ब्र'आ आंखौ फुजा नायनो लांना थांनानै ओ माय गड गाइस वाट ए नाजारा नोंथांमोना केमेरायाव मोजां नुवाखै दे मिथिखादाङैनो वाट दा मेन हाउ दा ज'स ये भगवान मा जायगायाव मोनफैखो हाउ दा ज'स मेन ओरैनो दा सानिस दुबु दुबु ओमफ्राय नैखि वाव डेन्जार हिट बे फाइनालि गाइस जोङो माने डेन्जार हिट जायगायाव मोनफैबाय आरोना नोंथांमोना नायनो हागोन भिउआव नैयो मा होनो इ जायगानि नामखौ देवी सिं घाट ना माबा होनना खोन्थादोंमोन आदाया जायगानि नामखौ मा होनदोंमोन देवी सिं घाट ब्रह्मपुत्र नायो नै गाइस ब्रह्मपुत्र दैमा ओमफ्राय जायगानि नामा देवी सिं घाट माने बेलासे टाइमदो एकदमबारे भिउआ डेन्जार हिट जाखादों आरोना गाइस माने मा होनो एकदम एक्सप्रेस खालामजाया बेलासे जाद्रायबाय देसुन जों फैनाया थेवबो इ जायगायाव माने बेलासियावसो मोजां जाखागोन आरोना नोंथांमोना केमेरादो एसेबां मोजां नुवाखैबो जानो हागौ खिन्थु निजा मेगनदो नायनो गाइस माबायदि जाना दं केमेरायाव बारा मोजां नुवाखैबो जानो हागौ खिन्थु निजा मेगनदो नायबा बेलेग जागोन बया हिट गाइस बेनो कालार माबाजों कालारजों इनि जोमैनि कालार सान हाबनायनि कालारजों दैया बया हिट स' गाइस मोनाबायबो दिनै माने मोना फैदो ना इयाव इ मोनसेखौल' बेरायबाय जायगायाबो हिटआनो बया हिट माने मोनसेल' जायगा नायदोंबाबो पुरा लाभ जाखादो आरोना इदि भिउखौ जोंनिखिथ' मोनखायानो नै इ मोनसे भिउखौनो बया हिट मोनखादो माने इखौल' नायनो गोसो जाबायदों आरोना नै नोंथांमोना नायनो हाला माबायदि नुदो नै बरिया हिटखा ओमफ्राय जों दा थांथ'नोसै बेफोरदि भिउखौ नै नाय नोंथांमोना इमान आराम भिउ नों मा जाबाय नों मालै आङो डेन्जार हिट मोनदो इयाव नोंनिया मोखां गन्थं मावखाजोबखो सोरबाफोर जुदि जोंनियाथ' इदि थाङा दिसुन इमान माबा सोरबाफोर जुदि कापोल फैनोबा फैजागोन नैयाव जनानै ओइखौ नायबाय था बरियानो The next day. गाइस जोङो दिनै माने मैया थांफिननो होननाया थांफिननाय जायासै माने मेंदोबो ना फार्स्ट दे खायसे रेस्ट लाबाय ओमफ्राय जों दा बेरायनो थांगासिनो दिनैनियाबो ब्रह्मपुत्र दैमा जिङावनो खिन्थु बेलेग आरो पुरा थांगासिनो
दैयाव गारनो दिनै लास्ट डेना फुजानि दै गारनो लांदिनै इथिंबो पाहार माने पाहार नै पाहाराव दंफां गोजौ गोजौ दं आरोना बया स्टाइल नुदों नोंथांमोना नायनो हागोन नै बरिया हिटखा ओमफ्राय जोङो नैथिं हाबनांसिगोन पाहार गेजेर गेजेर खि थांनोसै आरोना दा गाइस हेलौ बा जों दा थांगासिनो माने नै इथिंजाबो हाग्रा ओरै हाग्रा बार मोजां खारना जागाया दैयाव थेवबो आरो उराव थेवबो थांगासिनो जों दा गाइस नोंथांमोना नायलांबाय थाग्रा So guys, जों फै मोनफैलायबाय दिनैनिया बेलेग लकेसन मैयानिया बेलेग लकेसनमोन खिन्थु दैमाया एखेयानो मैयाबो ब्रह्मपुत्र दैमा दिनैबो ब्रह्मपुत्र दैमा वाव गाइस ओइनो नाय गाइस ओइ बे डेन्जार हिट बया हिट जागा गाइस ओइनो दलङा बया स्टाइल नुखादो Oh my god, what a view guys दैमाया डेन्जार ओइ बेफोरबायदि जागा मोनबा ada yang terkeden, jaga ini kasih namanya nih, Pak. Nah guys, ini foto shoot sekali guys, ini boyane, video selada, sinematik. जोंनिया ब्र'आनो प्र'खा भिडिअ माबायदि जायगाया मजा नांबाय आरोना गाइस बेयाव फैनानै माने नै जायगायानो मैयाबो इदि जायगायावनो थांदोंमोन मैयाबो इदि जायगायावनो थांदोंमोन बया हिट नांबाय फैनानै ओमफ्राय जोङो दिनै लास्ट तेजपुराव ओमफ्राय गाबोननिफ्राय जोङो इथिं आवगायबावनोसै इथिं मा मोनहैयो जोङो थांसिगोन आरोना आङो मैयानिया ससेल'सो जाबाय नालाय बेलेग जायगा नायनाय जायासै ओंखायनो दिनैनिदो मैयानिदो जमा जाबना होबाय आरोना गाइस भिडिअखौ नोंथांमोना लास्ट भिडिअआव आंखौ जेरैबायदि सापर्ट होदो बे भिडिअनि थाखाय जोबोद जोबोद थेंक इउ ओमफ्राय गाइस नै साना मैयानि बायदि जालायबाय पुरा गोल्डेन आरोना बे टाइमाव गोल्डेन आवार्स होनजायो इनि फ्रायनो सानखौ बया गोदोर नुखादो नाय गाइस नोंथांमोना बया हिट जादो बया गथ'फोरजों आरोना बया दावरावखा दिनै भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना नेक्स्टनिफ्राय शिबसागरनि भिडिअ नुगोन आरोना गाइस आदा शिबसागराव नोंथांमोना मोजां मोजां थांदो जोबोर जोबोर थेंक इउ जोंखौ इमान मोजां मोजां जायगा देखायनायनि थाखाय देखायनो माने आरो दा मोना बोथिसे जाबावनोसै जमायनो ना बरिया जाना गाबोनसो फुङावनो आराम ओंखारलांदो माने मोजाङै सालायलांनानै मोजां मोनहैनायखौ आंबो लुबैयो आरोना गासिबो माने बिथांमोननि थाखाय माने प्रे खालाम जाहाथे मोजां मोनहैयो आरो सापर्ट खालाम बर'आव बेबायदि गैया मिथिबायना बिसोरो हिन्दीआव खालामनो हायोब्रा मिथिबाय हिन्दीआव खालामनो हायो खिन्थु बर' ब्लगार बेबायदि मट' ब्लगार गैया बिसोरल'सो दं थ' सापर्ट खालाम बिथांमोनखौ एसेनोसै थेंक इउ आदानिसिम माने आदाया जोंखौ मैयानिफ्रायनो पुरा बेदर सेदर जाहोबाय दङ थानायाबो आदानियावनो थाबाय थांसै ना ए मजा थांसै खैथा फट' उथिखो नोङो ओइ उथियाखै इन्सटाग्रामनि थाखाय मोनसेबो जायाखै नोंमा बिराद मोजां बिराद मोजां मोनबाय दे होमबा ना गाइस दिनैनि भिडिअखौ बेखिनियावनो फोजोबबाय नोंथांमोना नेक्स्ट भिडिअ नेनानै था नेक्स्ट भिडिअखौ शिबसागरनि भिडिअ नुगासिनो गाइस जों गाबोन ओइथिं थांगोन ओइथिंनो गाइस